अमरपुर नर्थ निलसन भाई कबकजाक चीनी ऐसे कर्मी सम्मेलन তিনি পার্টি আইপিএফ তিনি এমএলএ সিন্ধু চন্দ্র জমাতিয়া তঙ্গ তিনি কে কৃষ্ণ তং ভাই প্রেসিডেন্ট বিজস্ত চিনি অরণি জনক তঙ্গ তিনি চেঙ্গলাইকে তিনি সাকসেসফুল তিনি একদিন কর্মী সম্মেলন প্রায় 1000 হাইবার কুচুমখা তাই তিনি বিজেপি माथा सीपीएम याकादै प्राय 50 भोटार जेराव फाइ हाफायका जों बरन बेलायखे हामबायरावबो वेलकाम खायो बिनिथिं बराव चिनि परिबारनि बराव उनसिनाय बराव बिजेपि खायतमानि मिटिफ्राबो खायतमानि ते सिटां खायतमानि आहामकारो बुचिगै बराव चिन्ता बाबाना थायगै बराव चिनि टिप्रालेन्ड दाबिनो हामजागै चिनि पार्टी आइपिएफ बराव फाइ जुगजान्त फायका बरन आं एसे पार्टीनि जनरल सेक्रेटारि सेबगै आं बरन बेलाय हामबाय बारावबो ते बरन याताक सब जों साइमानाव साराथिब राज्यगो गुबै खालायगै गोथार खालायगै दिनै हानो हामजानाय दखना हामजानाय एकमात्र आइपिएफ पार्टी दङ दिनै पार्टी आइपिएफ 2009 हयते जों लागातार जों एग्रेसिभ मुभमेन्ट जों खालाय दङ ताव दिनै पार्टी तुरुक रागै दङ ताव बराव अनुभव खालाय दङ आव पार्टी आइपिएफ नो थिक खालाय दिनै हा दखना हामजागौ दिनै स्टेटहुड डिमान्ड जों खालाय दङ सिस्टेमेटिकली with rule and system जों फलो खालाय दङ आं खागागौ साराथिब बराव जे बुद्धिजीवी कर्मचारी छात्र समाज युवक प्रगतन दाबो वानसय दङ आइपिएफ पार्टी नो सबुत खालाय दङ बरिबा आं दिनै अब प्रमाण माखा दिनै अम्बि केन्द्रआव गोबां बराव जों लुखा दिनै सिक्लारक दिनै बुद्धिजीवीरक गोबां आगाव दङ खायनोबाबो आं बरन हायनो पार्टी नंगै बे आंनि व्यक्तिगत नंगै आं बरन बेलाय हामबाय बै खाथमा याफोराव खुलुमखा